थुन्दुलि सार मोनसे जोबोद इमारजेन्सि जाबाय। देनाय बुंनाय। माने आङो बेहाय मोनसे आंनि पार्सनेल खामानिनि थाखाय फैदोंमोन, नाथाय आं फैनायावनो बेहाय मोनसे जाथाय जाबायना सार। दा जोंनि टिमखौ नांगौ जानानै फैदोंमोन आंनो। नाथाय मा जाथाय जादों आरो बबेयाव जादों? सार, जायखिजाया बेवहाय माखासे ओरैबायदि दुथां सुबुं फैदों माने जोंखौ हमनो नागिरगासिनो बिसोरो। दा मानसिफ्राथ' बेलेग माबा दस्रा गेंजोंसो सामिल दंदां। बिदिब्लाथ' बिसोर जोंनि आखाइनिफ्राय बारग'नो नाङा। राइट सार, दा बेखौनो बिसोरखौ हमनानैसो गारखागोन आं सासेब्लाबो। नाथाय बिसिनावबो गोबां हाथियार दङ सार, जोंखौ हाथियार देखायनो गोबां सिगिदोंमोन। अके थुन्दुलि, जोंनि टिमा बेहाय थांगासिनो, नों एड्रेसखौल' खिन्थाहरदो। राइट सार। ओमफ्राय मा बिसोरो नोंनि सैथोखौ मिथिबाय? नो सार, आं दासिमबो आंनि असलि महरखौ देखायाखै बिसोरनो। आरोथ' जानांगौ बिसोर मिन्थिखायाखैबो दां आंखौ। भेरि गुड थुन्दुलि, जुदि बिसोरखौ हमनोबा नों असलि महराव दानो फैथ'नो नाङा, जेब्लासिम जोंनि टिमा बेयाव सौहैयागौमानि। अके सार। नाय, बिसिनाव जुदि हाथियार दङब्लाथ' बिसोरो माबाफोर बेलेग गेंजोंसो दंखायो, अब्लाथ' जों बिसोरखौ हमथारनांगोन। औ सार, आरो आं ओरैनो हेगारा बिसोरखौ, हमनानैसो गारगोन। जागोन, आं दानो जोंनि टिमखौ बेहाय थिनहरनोसै। येस सार। आरो दाथ' नोंबो हारसिंबा एसे मोजाङै थुन्दुलि। बेफोरखौ जेबो साननाङा सार, आं आंनि रैखाखौ खालामना लाखागोन। लोगोसेथ' आरो बिसोर माबाफोर क्राइम खालामदोंबा बिसोरखौ हमनायानो जोंनि खामानिखा सार। बिनि सायाव ओरैबायदि बिसोरो सासे पुलिसखौ हामला खालामदों। गवा सार, बिसोरनि असलि जायगाया थानायावसो जाखागोन। दायनिगिरिखौ हमनानै साजा होनायानो जोंनि खामानि थुन्दुलि। आरोथ' बिसोर नोंनि सैथोखौ मोनथिब्ला एसेबाबो एलार्ट जानानै खारगोन। राइट सार, आरो जोंनि टिमखौ जेसे हायो थाबनो बेवहाय सफैनोल' खिन्थादो। बिसोरखौ हमथारनानैसो गारखागोन जोङो। जायखि आंनि जिउआ खैफोद फैब्लाबो आं सुथुरखौ हमखागोन सार। भेरि गुड थुन्दुलि, बेफोरबायदि गोहोनि थाखायनोथ' नों आंनि जोबोद फेभरेट। अके सार, होमबा दे, बिसोर जोंखौ फल' खालामगासिनोआनो आरो आंखौथ' नागिरबाय दङ। दे, नाथाय एसे मोजाङै अब्लाबो थुन्दुलि। जागोन सार। आंसोब्रा। नों बिदि सिरिसखौ फैबालाय आं मा साननांगौ जाखो? लासै रायलायब्रा। लासै रायलायनो ओमफ्राय मा बेफोर सोर मानसि बिसोरलाय? सोर मानसि आंथ' बेखौ मिथिया, जायखिया बिसोर मानसिफ्रा थिग नङा, बेखायनो जों बिनिफ्राय गोख्रै ओंखारलांनांसिगोन, बे हाग्रानिफ्रायबो। नाय लक्ष्मण प्रसाद, आंहा बेफोरबायदि सुथुर गैफेरामोनलै। जेन'बा ओमफ्राय बिसोर मानि थाखाय जोंखौ फल' खालामबाय थादो? नोंखौसो फल' खालामनो जाखो ना आंखौसो जाखोलै ना नों सिनायो बिसोरखौ? बबेबा बिथिंनो हाबनानै दंथारो बिसोरो, मोजां नागिर। सिंजानो हाबलांदोंमोनदांलै। नागिर, बासिनाङा सानैबो। नागिरगासिनोलै। थांबाय दा। मानसिफ्राबो बिथिंनो थांबा हामसिगौलै। मालै बे मा लक्ष्मण प्रसाद, जोंखौ मानो होसोबाय थादों बिसोरो? मा दुश्मननि? मोनथिया थुन्दुलि, मानोबा? नाथाय जोंलाय मानो? जोंखौ मानो बिदि माबादों बिसोरो? किडनेप खालामनो नागिरदों ना? नों सिनायबायो बिसोरखौ? मानि मानसि? मानो सिनायलाबायनो आंलाय बिसोर गाज्रि मानसिखौलाय? आं सिनायालै, आंहा जेबो सोमोन्दो गैया बिसोरजों। आरे, गोसोम गाननाय होमबा जोंखौ मानो होसोबाय थाखो? मानो फल' खालामबाय थाखो? गिलु बालु नाङा मा जाबावगोन दायो? गिनाङालै थुन्दुलि, आं दंना, मोजाङै मोजां नोंखौ न'सिम दोनहैगोन आङो। आरे, आंनाथ' फनाबो डेटसो जाबावबाय मिथिबायना, आरो अखाबो हाना होबायना, अखाबो खोरोमबा गैला, फनानो चार्जबो गैबावला। नङाबा पुलिसनो गोख्रै खिन्थाहरनांसिगौमोन जोङो। पुलिस फैब्लाथ' आंबो हमजागोनलै, बिसास गैया। आंथ' जोबोद गिबायलै, मा जाबावगोन लक्ष्मण प्रसाद? बेफोर नोंनि थाखायनो जादों। आच्छा, लिंहरनायनि प्लेनिंआ सोरनिमोन नोंसो लिंहरदों दा आंखौलाय? बांद्राय बुंनाङा दे, नोंहा मानो बेफोरबायदि खालामनांगौ? ओंखायनोसो नोंखौ रायलायनो लिंहरदोंमोन आं। सोर मिथिगौमोन बेबायदि साखनराबो फैगोन होननानै? आं मिथिगौमोन नामा बिदि साखनरा फैगोन होननानै? आं लिंहराखैना। मामा थुनथुलिया फै, जोंखौ किडनेप खालामफैना लिंहरदों नामा? आरे, नोंनि नांलायनाया सिरि था, नङाबा जों हमजासिगोनसो। ओमफ्राय बिसोर जोंखौ लांनानै जोंगोलाव जिंगालाला हु होननानै बेदर सावजानानै जाथोंसैलै, बिसास गैया, नङाबा दानफ्लेनानैबो गारहरनो हागौ। गोदाव सोराव, बेनिफ्राय ओंखारसै, जानाय नंला, दाबसे जायगायाव थाबाय थाजायाना। न'आव मोजां सौहैनो होग्रो, नङाबा आरोथ' सौहैखांबा नोंखौ एफआइआरसो हैनोसै आङो। होयो ना मायो है, नाथाय दा बिनिफ्राय ओंखारग्रो निकोल। गोसाय, बहा फासिगोलै जोङो? जेबो जाया दे थुनथुलि, आं दंना। नोंखौ मोजां न'आव सौहैग्रोनो आङो, नङाबा बिसोर आंनि मानसिफ्रा बिसास गैया। मा जाबावगोन देनाय बेफोरबायदि गोसोम बबे माबानि मानसिलै बिसोरो? ओमफ्रायथ' लक्ष्मण प्रसाद, नों गोख्रैनो न'आव नोंबो थांदो। आंबो न'आव थांसै जेनथेननो। थांनो नागिरदोंब्रा, थांनायालाय। थुदो। ओमफ्राय एमि, जोंहा बाबु जायख्लंनि एग्जामालाय बोरै जाखोनो? मा बुंबावनो सोरां, दा एग्जामखौलाय गथ'आ मोजां लिरनो हादोंबो बुंदों, नाथाय मा जायो सिन्थासो जालायलाङोहां। बांद्राय सिन्था खालामनाङालै, फरायनायावबो बारा गाज्रि नङाथ' जोंहा बाबुआ, मोजाङानो जागोन दे एमि। थेवबो देनां माबा मोनसे जागोन दे, बिजनेसफोरबो खालामनो हागोन ना? फरायनायफोरखौल' मोजां फरायनो होग्रोनि र'।
बिमाया एसे खस्थ' हस्टेलाव दोननानै फोरोंदों दा आरो मोजां जायाबा आंहाबो गोसोआ बिराद गाज्रि मोनगोन ना रिजाल्टफोरा मोजां फैयाबा फरायनायफ्रा मोजां जायाबा दा एखनबा समाव जि सानफ्राङोहां सासेया बिदि जालांबाय नाथाय दा सासेखौबो गिनायसो मोनलायलाङो बोरैबा बिफा गैया माया खस्थ'खौ बुजियाखै बिसोरो दा आंसो मोनथिगौना सोरां आदाया दिनै नोंजों गैला नाथाय आंथ' दङ ना जेब्लाबो नोंनि सेराव थाखागोन ना आङो जेब्लानो नांगौ अब्लानो आंखौ मोनगोन खास आंबो बै मोनसे समाव बुजिनाय मोनबा सोरां दिनै नोंजों थागौमोन ना जियानो जा बर'साबाबोथ' माबा मोनसे जानानै आंनिनो पापनि साजा मोनदोंदां नोंखौ मोनसे समाव थगायनायनि नों गावखौ हारसिं साननानै आं दंना नों दंबालाय मा जानो सोरां नोंनि आदानि बै जायगाखौ बै खमिखौथ' रावबो सुफुंनो हायाना नों दा दङब्लाबो गुबुननि जाहैबाय थेवबो दाबो आंथ' बेफोरखौ जेबोखौनो सानलादि सोरां हारसिं बेसेबांबा समखौ बारहोहरनांगौआ एसेबां इजिथ' नङा नाथाय दा थेवबो आंहा फिसाला सासे दङ बेखौनो मोजां नायलांसै आङो हानायमानि मोजां फोरोंलांनो नाजानोसै आरो सासे मोजां मानसि जाहैनोल' हाथोंसै आङो जागोन दे एमि जोंहा बाबाबो एसेबां फाल्थु नंखायाना औ फरायनायखौ एकदम आङो माबा खालामखाया जेने थेनेबाबो फोरोंगोन आंहा फिसा सासेखौ लोगोसे आरो एखनबा फिसौखौबो सानबाय थायो आङो मिथिबायना बिमायाथ' फाग्लि जानानै थांबाय नाथाय दा आङो मा खालामनो नङो बिमायाबा अनगोना अनाबो सानलायलाङो दाथ' अनो होनना बुङो हनै जों एखनबा नायब्लाबो अननाय बायदि देखायो लाबोनोथ' सानो जोंहा फिसौखौ नाथाय बिफायाबो हरनो नागिरा माथो हनै आगोललाय हिनजाव लायै समावलाय एकदम सैथारामोन दा हिनजाव लानानै अनसोयो मायो बुङो मिन्थिया आरो गाव मोजां नायगोननो जावैसोआ मोजां फोरोंगोनबो बुङो दा फोथायनोबो गोब्राबबो मोनलायलाङो आसरित बिमाया जुदि दा थानायमोनबा बिदि गोदाव सोराव जानांनाय नङामोन आंहा फिसौ सनाया सनाबानानो दाबो आंनो नायनो हायो सोरां एकदम आं मोजाङैनो नायगोन फोरोंलांगोन फिसौखौबो जुदि जावैसोआ मोजां मोजां हरोबालाय गाव जुदि लानो गोसो गैयाबा जेबो नङा दे एमि दा आरो जावैसोआ जुदि अनोबालाय अनथोंसै बिफानिबो अननाय मोनगोन बेनोसो बेनोथ' बिफानि अननाय मोनथों होननानैबो सानलायलाङो ओमफ्रायथ' साहा फुदुंहैनि आङो लोंनोना नोङो फुदुंबालाय लोंलांगोन आरो माथो दे जागोन दे होमबालाय ओमफ्राय जुरियालाय जुरिखौथ' मा होनबावनो खामानियानो जोबदों नामालै बेना खामानि मावलाबाय थायो मानसियानो एकदम दलदबो थानो सुखुवादां ओरै मावलाय ओरै खालामलाय मा खालामो गावसो मिथिगौ बारियावबो माबा बन दानहैलाबाय थायो मालाय ओरैनो थानो सुखुवा आरो मा थाथो दे मावथो न'आवलाय माथो मा बुंबावनो दा माबा मोनसे बुंबाबो दायसो जागोन दा माव होनबाबो बिराद दाय बा बादा होनाङा दे नोंबो हाबेनोसो मोजां नोंना हिनजावा मालाय बेसे मावथि औ मावथियालाय बिदिनोसै माबा गिनाङा दे लक्ष्मण प्रसाद गिनाङा आं दोङोना आं आइया आंखौसो उल्था गिनाङा लायबाव गावनि जानानै खथ्रायाव दं दायो नायखोमाबाय थाखो थौदो आसोल नङा थुनथुलि दा बिसोर फैबा बिसास गैयाना मा आंखौसो उल्था गिनाङाब्ला नोंनालाय नोंसो गिनो नांगौ जाम्बा जेसेनो गियोनो एसेनो गिनाया साफिनानै फुरा एकदम मानसिनि बेगें हारा हाबजोबोनो आरो बिसोरबो सिगिनो गोरलै मोनगोन ना अके बेखायनो नों आंनि उन उनल' थौदो जाबायसो ओमफ्रायो आरो बहा थांनो नागिरदों बैथिंथ' बहा खारगोन नोंसोरो Oh my god लोखि बेंखनजोब्बाय माथो आयौ जोंनि टिमाबो माला सफैगोनलै एसेबां बुरजा बिसोरनि मानसिया ओइ आसोल लक्ष्मण प्रसाद गिनाङा दे गिनाङा थुनथुलि दङ नै नों दाबो गिबावाखै थुनथुलि जाम्बा नोङो गियाबा माथो बे बन्दुकखौ नुवाखै नोङो बिसिनाव हाथियारखौ माथो आंखौसो उल्था बुंखो नोङो होमबा आरे बेफोरखौ बादो दाना जों बोरै बारग'बावगोन हो इसरा बारग'नोथ' सानदोंमोन नोंसोर नङा होमबा नाथाय आदामोन नोंसोरखौ बुंखाबायना आङो जोंखौ थांनो हो आरो थुनथुलिखौथ' हैगा मा नैबे चामक चलना नामा थुनथुलि चामक चल्ल आरो बेबो आं नोंसोर आरो बिनिफ्राय खारनो नागिरबा नङालै आदा नङा बेयावनो जायगायावनो गांलाब माने फुरा खाथाम आरोना दाना बुंदो नोंसोर जोंनिफ्राय बारग'नो सानदोंमोन बेसेबां खारनो नोंसोर सानैजों बेसेबा बुरजा आंखौ नोंसोर हमनो गोसोबा हम नाथाय बे सिख्लाखौ थांनो हो नोंसोरो मा बुंलाबायदों नोङो जों थांगोन नालाय सानैबो थांगोन मा आं हारसिंल' नाय आदामोन जोंनाव जेबो थाखा फैसा सना रुपा गैयालै नोंसोर जोंखौ बुथारबाबो जेबो मोना नाथाय नोंसोरखौथ' आं बेफोरबायदि खालामबा पुलिसनोसो खिन्थागोन पुलिसनि धमकिसो होबावदों गावदोलै माथो नायबाय थाखो बिखौलाय बेखौ माबा मोनसे खालामबा खबरदार माबे हिर' नामादों बिनि बेखायनो हिर'इनखौ बासायनो सानदों बोरै बासायनोब्रा बिलाय लक्ष्मण प्रसाद होरो मारै गावग्रा बे आंखौ गावना मा मोनगोन नोंसोरो जेबोथ' गैया बुंखाबायना आङो
होमबा नों थैनो गिया नामा? आरे थैनो गिनायखौलाय मानो गिया जानोब्रा हो आदा गिनांगोनथ' थैनाय बुस्थुखौलाय हा दा नों थैया सानबाबो थैखाथ'नांगोन ना बेथ' नोंनि आखायाव गैया मालाय भगबान जमराजा लांफैबानो थांखानांखागोन बा साबास बिदिब्ला रेडि जादो गोजौ सोरगोआव थांनो खार थुनथुलि बिसोरजों हानाय नङा नोङो खार गोख्रै बेराव बांद्राय हिर' जादों बियो बेफोरबायदिखौ दोननाङा आयै बाजैया मोनसे मुसिबतआव प्रब्लेमाव फासिनानै दंनोलै दायो मा नाथाय माबोरै बबेयाव आबा हो मा जादों दासो फन खालामदोंमोनलै हाखु दाखुनो दसेनो दानबायबो मानसि गाज्रि लोगो मोनना होसोगासिनो आफायसोर माबोरै बिदि जानो मोनखो आबा बबेयाव मा जाबाय दायो आदायाबो दासो ओंखारलांदों बाजैमोननाव ओमफ्राय फनखौनो हमस्रायासैना खिन्थाहरफिननो नागिरदोंमोन आङो दा बिदिब्ला जोंलाय मा खालामनो हाबावनो खालामनो माने मा खालामबावनो जोङो बिदिबा ओजोंहाय बाजैयाबो हारसिंनो दा बै सासे मानसिनि दावराव जादोंमोन ना बेखौनो लोगो हमनो थांदोंमोन जाहैदों दा हारसिंबो ओजों बिसिनावथ' मानसि गाज्रिनाव हाथियारबो दङनो मा खालामबावनो दे आयै दा बाजै हारसिंबाथ' एसे गिनांगोन ना अब्लाबो बेनोथ' आबा दा बिसिनि टिमाबो सफैथ'वाखैबा हिनजाव मानसि गिलायलाङो दसेनो मा जायो मा जाया जों बिदि सानबाय थाबा जानाय नंला आबा नों दानिसिम थांनाय नों दाखौ लानानै नोंसोर सानैजों थांग्रोलाय आंबो फैगोन दे नांथारगौ जायोबा औ आयै दा बाजैया आदानाव नाङिखायनो आंनाव हरनानै खिन्थाहरबाय आदायाबो रागा जोंलायनानै दंमोन नालाय मोजां रायलायाखैनो आयै आदिया बिहामजो आंनिलाय मा जानांगौ मा जाखो मोना गुनानो थांनाय आबा गोख्रै थांनाय र' आं नोम्फाखौबो लेंनांनायनि नों थांग्रोनाय आबा थांनाय गोख्रैनो थां माथो नायबाय थाखो जायखिया एक्जेक्ट लकेसनखौथ' मिथिया थेवबो थांनाय नायनोसै आयै औ मोना गुनाहा थाङाबा मिथियाबाबो नङाबा नै आबा ओजों पुलिस थानायाव खेबसे थांग्रोनानै एसे मोजां रायलायबा मिथिगोन र' आदानिसिम थांग्रोनि आं लेंहैग्रोनि आयै बिहामजो आंनि जाया माबा जाथाय जालुबाय थायो जानायानो जोबा हे आफा इसोर आंनि बिहामजो जेरावखि थाया मानो मोजाङै मोजां रैखा खालामहर आफा इसोर मोना गुनानो हाबिबा बबेयाव थांसनखो मानो बिदि थांनांगौ बे गथ'आबो औ नों पुलिसाव दङ थेवबोथ' ना बिहामजो बेफोरबायदि हारसिं हाला गिनाय मोनसोयो आङो जाबा सानाबो मानो हा नांलायनांगौ जाखो दे एसे एनै दावराव दावसियालाय जाखायो थेवबो आंबो बिदि रायलायबाय थाबा जाला बिफाखौ खिन्थानानै थाङो ना मायो बिफाखौबो लिंलांसै आङो आयै थुनथुलिखौ लेंहरलाय मा नाथाय जावैसो बेथ' दहाय ओंखारलांनायानो दाबो सफैयाखै दहाय ओंखारलांनो माने बहा थांदों बिलाय नै जावैसो नोंबो एसे बोराबनानै रागा जोंनानै थांदोंनो दा नोंसोरबा मा जालायखो आरो बेफोरबायदि जाथाय जानला मोनलानो दा बै सेंग्राखौनो सिनायाबो मोननो मोजाङै आरो आंनि आइया जानला मोनला थगाया जावैसो बेखौनो लोगो हमथानो बेखौ एकदम थिगसे रायनो बुनो होननानै थांदोंमोन दा आरोथ' बांद्रायबाथ' थानायावबो लांगोन होननानै बुंदोंमोन दा बेखौ मा नाथाय आयै नोंलाय मानो थांनो होखो एफा मोनायाव थांनो होनो नाङामोन ना बेखौ नोंनोबो गोबां फन हरफिनदोंमोननो माथो दा जि दुखु मोनबाय जाहैदों गावहा बेखायनो गासैबो बेयावनो खतम खालामहैजोबखानोसै खेबसेनो एकदम रायलायनानै फोजोबखानोसै होननानै थांथारबायबा नोंलाय मोनथिखाया होमबा जावैसो बेसे अख्राखा बेथ' बे आयै आंबो एसे रागा जोंबायना एसे दुखु मोनबाय बोरैबा गाज्रि मोनबाय दा थेवबो आं फैफिनबायमोन ना रायलायनो होननानै आंबो थानो हायासैना नाथाय मानोथो थांहोखोब्रा आयै थांनो नाङामोन ना बेखौ अख्रा जाबाबो नङा थांथारबायबा जावैसो मानिखायानो ओरैनो ओमफ्राय बहा ओंखारलांदोंनो बियो बहा ओंखारलांदों माबा अबेबा मा होनोमोनलाय बोरैबा जायगानि नामखौ बावलायलांबायहां बे जोंहा बाबु थेख्लायासो मोनथिगौमोनदांहाय बेखौसो दहाय बुंलांदों बायदि मोनदों आङो दाथ' बोथोराबो गाज्रि मा जायो मा जाया बे हारसिं बोरै थांखो दे आंबो बुंखादोंमोन दा थांसै होननानै गैया जेबायदि अख्रा बाबरे ओमफ्रायथ' दहाय थांनायाबो गोबावानो जाबायथ' आरो माबा लावगि फारा ना लावगा फाराहाय जावैसो बे थांनाया जायगाया बेहायनो थांदोंमोन बियो बेखौ लोगो हमनो लिंहरदोंमोननो बेहायनो फैनो खोन्थादोंमोन अ गड आंनो थांना लायसै आयै जायखिया फनखौबोथ' हमखानाया नंला बियो आं हरफिनबाबो हा बिदिबा आंबो थांफानो नामा जावैसो नांथ'ला दे आयै आं थांसै दे दायो रायलायफिनसै आङो आयु नै जावैसो हाबाब बोरैबा गिनायसो मोनबायहां दा हजोंबो माबा माबि दावराव दावसि जाहैबा गैलाहाय ओरैनो बेबो रागा जोंनाय नै जावैसो हजों नांलायि नङा दे सानैबो मोजां फै आरो जेबो दावराव दावसि जानांला दे हजोंबो
फिसाजोआबो फिसाजो आंनाव अख्रायानो लाजाखाया होनबायसिनि जावैसोआबो बिदि रागा जोंफेरा दिनै जोंबाय हा बेबो जोङा मानो जानो दे जानला मानला बेफोरबायदि दावराव जाबाबोथ' बोरैबा मोनखागोन ना गोसोआ हिनजाव जानो थांगासिनो जेराव मिथिया दे आरो आंनि फिसाजोनि संसारखौबो नोजोरसो नांनो थांगासिनो ना मायोबा मा जाबावगोन दे बिदिजों लक्ष्मण जोंजों नांनो नागिरदोंमोन नामा बे दानालाय बोरै बारग'नोलै लक्ष्मण हेगार बेखौ आं बुंदों गावनो सानदों नामासै सोर बिलाय नोंनि नोमबै साला हेगारखौ खादोंमोन आङो बुलावनो मा सानामोन बे नोंसोरो हो आया माथो बेलाय फुटबल बायदि जोगार हरबायलै ओइ आसोल फैद' थुनथुलि औब्रा औ आसोल एसे एनैखौ आंबो रोंगौलै फैदोल' मानबेर गोख्रै नोंखौ जेबो जानो होआ आं जोंखौ मोजां थांनो एबारबा नों हले आंजों गला आइ बहा थांखो बेलाय मोनथियालै आङो जिखियानो जाया नोंथ' गलाना छाला एबार नाथाय सासेया बोरो हाय हेल' आं बेयावसो दं बेयाव बोरो सासेया सासेखौबो बु जागोन दे होमबालाय बुनोसै बेखौबो एकदम खारनाय बायदि बेखौबो लागावखा दे होमबालाय मा जाखांदोंब्रा बिसोरो हो आयु मोजांबासो मोजांलै मोजां नङाबा थुनथुलिजों ओ माय गड बे एसेबां बिदि फाइटिं रोंगौ आयु दै साला सोरबा दंबावो ना हे लक्ष्मण प्रसाद चलो जल्दी थमाम बेरे वाव थुनथुलि नोंथ' लागावखाबाय माथो बिसोरखौ हो अ येस गोख्रै खारदो बिनिफ्राय औ दे मामबेरे थुदो होननानै जाया बहा थांनो र' हो दाबो खेल खतम जायाखै अबे ये तो पीछे पड़ गया दालाय बहा गुबाव नोंसोरलाय नोंसोरखौथ' एबार आं बुङाल' गावथारगोन लक्ष्मण आच्छा थैनांगौआथ' सानैबो थैनांखागौ नों थैग्रोबाबो जेबो नंला लक्ष्मण थैनायाथ' नोंसो थैनांगौमोन बेसो गेजेराव फैग्रोबायना थुनथुलि खारदो बिनिफ्राय खारदो नों लोगोफोर भिडिअ'नो जेनथेनसो बानायनाय जाबाय मैयाबो आरो लाबोनो सानबाबो हायासै एसे मानसियानो लोमजाना दङ नालाय बेखायनो आं मोजाङै बानायस्रानो हायाखै जाखिनि माने ससे बानायना दोननाय दङमोन दा बेखौनो लाबोनायसै आरो अब्लाबो नोंथांमोनाबो नेना थाबाय थायो जाखिनि हायो बेखौनो आं होनाय जाबाय दै सनामोन गाज्रि मोननांला दे लोगोफोर ओरैनो मोजांब्लाथ' आं एसे गोलावखौनो खालामखायो भिडिअ'खौबो आरो लाबोनो हाबाथ' लाबोखायोआनो सानफ्रामबो दे होमबा भिडिअ'खौ नायना माबोरै मोनदों लोखिमोन नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय लोगोसे आरो भिडिअ'खौ एसे मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो बावाबानो जाबाय दै दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय आरो मोजां जाब्लाथ' थाबैनो लाबोफिनसैलाय दे होमबाना आं थांथ'नोसैलाय बाय बाय